हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायख'ना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे मरखा लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय थुदो होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोनांसै दिनैनि ओंख्रिया नै लोगोफोर आंना खांखिलर आलु ओमफ्राय लोगोसे काबालि बुद आरोना लोगोफोर नै सोमना दोनखादोंमोन दानि फुङावनो लोगोफोर ओमफ्राय दसेनो रुइबाय आरो ओमफ्राय माने लोगोफोर एकेदिनमान माने मिरामिस आरो ओमफ्राय मिरामिस जानायनिबो जाहोन दङ नोंथांमोननो आङो खोन्थालांगासिनो दङ लोगोफोर जोंहा माने आमथिसुवानि मुङाव माने थारस्रां आरिस्रां ओमफ्राय माने न'खरनि हट गायनाय ना जाय गायो बिथांमोना मिथिखागोनखा ओरै हट गायोना एरियाखौ लोगोफोर न'नि हटखौ गायो बेनिफ्राय सक्ति खानायबो होनो मानसिफोरा ओमफ्राय बेखौ माने जोंहा लाबोयो आरो न' गाहायाव लाबोदो ओमफ्राय दायो जों जुदा जानानै फैदोंब्लाबो जायि बायदिसो नालाय लोगोफोर बाथौ साथौ जेबो गैया बेयावनो जमा नालाय ओमफ्राय बिसोरावनो माने हटखौ गायगोन लोगोफोर बेनिफ्राय माने एखे बाथौआनो जाहैबाय नालाय न'खराबो एखे गंसे जाहैबाय नालाय लोगोफोर जुदा जाब्लाबो ओंखायनो माने सानबा बासिनांगौ आरो ना बेदराव मोनजाया आरो जेबो माने थैनि बुस्थु जिबन गोनां बुस्थुखौनो मोनजाया आरो ना लोगोफोर ओंखायनो माने सोलिलांथ'नांसिगोन आरो इ माने सानबाखौ नेनांसिगोन ओमफ्राय माने मंगलबारनिफ्रायनो जायाखै लोगोफोर मंगलबारथ' जाखाया ओमफ्राय लोगोसे बुधबारैबो जाया ओमफ्राय इदिबो जाया बिदिनो रबिबारैसो मोनजाहैगोन लोगोफोर ओंखायनो दिनै माने खांखिलर आलु बुट माने मिरामिसखौनो माने लाब्रा संनोसै आरो टेब लोगोफोर संहोलांबाय थानोसै र' मा बाथोन बिलाइ नै लोगोफोर माबा बाथोनखौनो उसुबिदासो नुबाय आं माबा टयलेटनि बाथोन बायसासो नुलाय लांबाय आं लोगोफोर माने जानायखौ बुंनाय बायदि जायो आरो बाराखौबा आंहा जानला मोनला बाथोन बालाफोरखौ इसे साबजानाय मोनाब्लाथाय गोबाल'ल'सो मोनखाङोहाय बाराबा लोगोफोर जाखांनानै आरो गोबाल'ग्रा हुदा दङ दे आंना लोगोफोर ओमफ्राय बाथोनानो जाहैबाय पियास गोथांबो होदो बेनिफ्राय लोगोसे बानलुबो गोथां होदो ओमफ्राय लोगोसे काबालि बुद गोथांबो होदो ओमफ्राय लोगोसे बादाम होदो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे मिक्सारबो होदो ओमफ्राय जानाय थावबो एसे सारलाना होबाय माबायदि जागोन टेस्टआ दा जाबासो मिथिसिगोन आरो मा बुंनो आं हले नुनायाव माबा टयलेटनि बायसासो नै बिथिंजाय आरो भिन्दि लेस्रि ओमफ्राय आलु लगाय गथाय फाजा गोरान एवबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय गथ'फोरा माने दै होनायफोरखौ जानो नागिरा ओंखायनो माने गोरान फाजा मोनसेब्लाबो थाखाथारनांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो आरो बांद्राय माने थावखौ जोम होआसै आङो खामफ्ले जाबाय आरो एसेनो लेस्रिया माने फिसामोन नालाय लोगोफोर मोनबाय ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर आंना खांखिलर आलु बुट ओमफ्राय रोसि संबाय आरो लोगोफोर ओंख्रियाथ' माने जेबो माने बेलेग ओंख्रि संला बेनिफ्राय बिदिनो बाथोन बुथोन मिक्सार खाजि आरोना लोगोफोर ओमफ्राय माने आङो भिडिअ नायहोला ओंख्रि ओंखाम संहोलां आरो जि आथुर लोगोफोर माने रसमानि भिडिअ आरो दासान्दि माने ससियेल मिडियाआव फिन खेबसेबाव रसमानि दावराव जालायबायना लोगोफोर बेनिफ्राय माने हौवाया बुंदों आरो आं दाबो बजबनो राजि आरो आंहा फोथायनाय दङ नों फैफिनथारगोन ओरै रखम आरो मोनसे बाथ्रा आरो लोगोफोर बेनिफ्राय माने आंबो बेखौनो गुरैयै खावलायहरो जे रसमा बिनानावा जेरावखि थाया मानो माने फैफिननांगौ सासे समायना रमायना उन्दैखौ लानानै मोजाङै मोजां रायजो जानांगौ बेखौनो आं गुरैयै खावलायहरबाय आरो जेरावखि थाया मानो मेसेजनि गेजेरजोंब्लाबो बा फननि गेजेरजोंब्लाबो फंसेब्लाबो खोन्थाहर जे हाबा जाबायबा जाबाय जायाखैबा जायाखै आरो आंथ' सानो लोगोफोर जेबो माने हाबा जानायनिबो जेबो खुनु माने खबर गैया ओमफ्राय बेलेग हौवाजों थांनायनिबो माने जेबो माने सिनायथि गैया जेबो माबा गैया इफोरबायसा आरोना ससियेल मिडियाआव लोगोफोर बेनिफ्राय आंथ' सानो आरो लोगोफोर किबाजानि सोरबाफोर बेलेग साइडफोरखै लांनानै मबाइल सबाइलफोरखौ सुइस अफ खालामनानै किबाजानि बुथारबायबायसो खोमा सिनायमैनि मानसिफोरा किबाजानि इदि होनना आं भाबियो आरो लोगोफोर दायो जेबो माने खौरां मोनैनि जाहोनाव आरोना ओमफ्राय फारसेथिं जोनोमगिरि बिमा बिफा
बिदा फंबायफोराबो माने जेबो माने गुमुर मोनाखै जाहैबाय जेबो मिथियाखै ओंखायनो आङो खनफानिबा बेफोरबायसा सानो आरो नोंथांमोना मा सानो लोगोफोर जेबो खबर मोनैयावनो आङो बेफोरबायसा माने साननानै लायो आरो जियानो जायाथों बिनानाव रसमाया जेन'बा गोथाङै दङब्ला बा जेबो जायाखैब्ला अन्नानै भिडिअसफोरखौ नायनानै फननि गेजेरजों खोन्थाहर हाबा जाबायबा जाबाय जायाखैबा जायाखै जाहाथे नोंनि हौवायाबो माने मोजाङै थानो हायो लोगोसे आरो नोंहानि अन्थाव बाथाव फिसाजोआबो मोजाङै मोजां माने मिथियो हाबा जाबायबा जाबाय जायाखैबा जायाखै बेफोरबायसा आरोना ओमफ्राय दायो फिसाजोनि दुखुखौ महर मोखांखौ नुनानै जोंफोरासो बिराद दुखु मोनफादो आरोना लोगोफोर अना खानानो गथ'आ बेसेरा दासो 8 बोसोर जादोंनो बिमा बिफाखौ माने गारस्लाबनो हायाखै बा गारस्लाबनो हायाखै बेफोरबायसा 8 बोसोरनि गथ'आथ' बिमा बिफाखौ दा बेफोरबायसा बावगारनो हाया जोंनियानो नै दा सुद्द' 15 बोसोरनि गथ'आनो बिमाखौ दसे नुवाबानो माबायदि गाबख्रावबाय थायो थिग बिदिनो बिसिनाथ' 8 बोसोरबावसो बांद्राय माने गेदेर नङा आरो हिन्जावसा गथ'आ बिमानि बिराद इन्टारेस्ट आरो बिराद हेल्प खालामो बिमाफोरखौ आरो लोगोसे बांसिन माने बिमाफोरखौ अनो हिन्जावसा गथ'नि अननाया आलादा जाखायो ओमफ्राय लोगोफोर जियानो जादोला बिनानाव रसमाया जेरावखि थाया मानो फैफिननो नाजाबानो जाबाय अननानै आरो नों फैफिनाब्लाबो गुबुन हौवाजों हाबा जादोंब्लाबो खोन्थाबानो जाबाय ससियेल मिडियाआव खेबसेब्लाबो ओंखारनानै ना मा होनो लोगोफोर Mang gabai kata kisahnya. Itu sabu. Salah. Mana yang mula? Kami kurang orang le. Nanti go. Kami anu ni berwas pergi. Ini mana kita ni? Kurus saya kan deh, tak mana. Sekali mah. Tuh jangan betul mana. Ini sampai itu. Kecil. Mana ya? बेहा साननो हनो हानाय गोहो दङ आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं दिनैसिमबो आसा दं गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मिथिनानै दं गावसिनिफ्राय जेबो खोन्थाहरनाय जायाखै फन नाङाखै मेसेज गैया गोमानानै दं होननानै जों नागिरदों दिनैसिमबो मोनाखै जोङो नोंथांमोननि गेजेराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा दावराव दावसि जेबो जायाखैमोन ओरैनो माने गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं ओरै नोंसोरनि जे बिहाव बिमा बिफाया न'खरनिफ्राय माबा जेबो बिसोरबो बिराद दुखु खस्थ' सहायनानै दं बिसोरबो नागिरदों ओरै जाया ओरै जाया फन हरबा हामगौमोन सानदों बिसोरबो दुखु मोनदों बिसोरबो न'खरनि माने बिमाया आरो बिमाय बिनानाव बिब'मोनहा फंबायमोनहा दुखु मोननानै दङ दिनैसिम मेसेज गैया कल गैया न'निफ्राय ओंखारलांनाया बिदिनो 8 थारिख जुननि 8 थारिखमोन सानडे खालि ओंखारलांदोंमोन बियो गथ'खौ नायनो होननानै दिननिफ्रायनो दिनैसिम गैया आरो 1 मास जाबाय आंनि गथ'आ नैबेनो 8 बोसोर जाबाय क्लास 4 आव फरायनाय दा आं बेखौनो बुंनो सानो
फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो गवा महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ। गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ खेबसे मानसि माथ्रै गोरोन्थि जायो। बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो, बोजबनानै लानो थाखाय आं राजि, जेब्लाबो आं नेनानै दं। थाबैनो बियो फैफिननांगौ अननानै नैबे गथ'नि थाखाय आरो न'खर गावनि फेमिलिनि थाखाय आंनि थाखाय संसारनि थाखाय फैफिननांगौ होननानै आं गले गले रिकुवेस्ट खालामहरो। न'खराव नोंथाङा हारसिङै दा माबायदि उसुबिदा जानानै दं जिहेतु गैया आरो जोथोन लानांगौथ' दिनाबो गैया। उसुबिदाया जोबोद उसुबिदा जानानै दं जे गथ'आ फरायनाय नायनो थाखाय मानसि नांगौ आरो हस्टेलाव दोनहैनाय मानाय नायनाय जानाय लोंनाय हैनाय बेनिबो मानसि नांगौ जायो। आं हारसिङै बिराद खस्थ' मोननानै दङ। दा गथ'आ सुथि माने बन्द' मोनना दं फरिखा जोबनानै, बेनिखायनो जेबो दावराव दावसि जायाखैमोन आरोखि। जेबो दावराव दावसि जायाखैमोन जानायालाय। थांनाय समाव नोंथाङा जे दिनखालि थांदों ओइदिनखालि नोंथाङा खालामदों ना मोनाखैमोन, ना न'निफ्रायनो थांदों ना ओरैनो बायह्रा थांदों? न'निफ्राय आंनो खोन्थानानै थांदों बियो। जों मिथियो जे जोंबो खालामलाबायो एखमबा एलबाम बानायो बेखौ। बायह्रा थांखो ना न'निफ्रायनो मा समाव साननि समाव थांखो ना हरनि समाव थांखो? न'निफ्राय बिदिनो फुंनि 8थासो बाजियाव थांदों बियो, फुंनि 8थासो बाजिनिफ्राय। औ, हस्टेलाव गथ'खौ आं नायनोसै, आं थांनोसै, नों दा फैनानै ओंख्रिखौ संनानै जाफैदो बेबायदि बुंलांदों आरो आंखौ मबाइलाव। औ, दुलिगाव इउ एन एकाडेमियाव खोन्थालांदोंमोन। बिनि उनाव आं फन बुबाय, फन बुनानै एसे मिथिनाय बायदि जानानै बियो अबाव दं माथो नोंखौ गसाइगावसो नुदों आङो होनहरनाय लोगो लोगो मबाइलानो सुइस अफ जानानै थाबाय आरो बेनिफ्रायनो सुइस अफ। रायलायनो मोनाखै दिनैसिम एसेबो रायलायनो मोनाखै। दा दिनैनि बे जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांनि फरायनाया जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय, गथ'नि इयुननि फिउचारनि थाखाय फैफिननांगौ, संसार जाफैफिननांगौ। जेरावखि थाया मानो आं गले गले खावलायो फैफिनथों। जेबो नङा, गोरोन्थिया खेबसे जायो मानसि हिसाबै, आं बेखौ फोथायो। आरो बेबो निस्सय साननो हनो हानाय गोहो दं, गोथौ गोसोजों गुवार गोसोजों साननो हनो हानाय बेहा निस्सय दङ। थारैनो बजबनानै लानो नोंथाङा रेडि ना? बजबगोन, आं नैबे बजबनो राजि दं। फैफिनथों। नोंथांनाव जायगा दं। औ, जायगा दं।